हाय साना कलाया जों बेलायखाय खास्रांजाक दिनि मियान चिमिके कुदिजा माता सासरि आसामी रमी आसामी खारका हनाय ओंखाय तबे चिनि बिसास दंमानि जे जों आसामी खुब दाक्तिने माना हिनि आसा खाय दंमानि ओंखाय तिनि बन मांखा जों कायसा जागा हुइजागै दंमानि बो उत्तर महारानीपुर ओंखाय चिनि जे कल्याणपुर थानानि पुलिस टीम ओंखाय चिनि प्रोफेसनल डीएसपी जों ब्रावनो जतनो जों हामबाय आफारो अमो एक्चुअली जे कोनो सामुंखाय जों टीम वर्क खालामनिया टीम वर्क नि बागैनो बनो जों रमनानि सुबिदा अंखा ओंखाय बिनि थानि जों खोनाखा बसामाखाय बिनि याक देरे थांखा बुथानि हायपना बनो हाकर खुरका बनो साइचं बनो ताके बसुमानाय करे आबनि परे ब खारि दंखा आबकाय बनि थामजिनि बागै आमबागै आं सामानि नारना आगेबो जे संसारो हामजाग्राय दंनायदि थामजिता कालायदि बोरि रगबो आसो थामजिता फुनुंदि जेटा जोंताबो बनि थानि खोनाखा बिहिक बेलाय थामजि कुतुं दंमानि आमबागै सामुंखाय दंलाय माने नगै हिनि माने हिनिया फन ओंखाय किसा वालाय लायजेक बाब्रक आतियङै ब्रक वालायते गाय याग्लाय थांलायखा गाति तांथुम ओंखाय ताबो रायदा मते जेटा दंमानि जों बनो खाना कुडो रहनाय आबनि परे जों रिबन रिमान बोना हननाय ओंखाय बजे बुथारमानि जेराव जे माने व्यवहार खायखा हाथियार आबरंनो जों बनत लाङै जों आजागानि मामानिनो नायतुगै कारि नै